hagra bari गेजेराव हौनै देलायहैदों आरोना मा खालामदों नों ओमफ्राय सोर फाग्लाखौ नुवा आयनाखौ बेयाव नायफैयो जेनेबा आयै आहाला दे बोरो आयनाया आइडिया फावै नङा आरो नोङो ओमफ्राय बे हाग्राबारियाव नायो न'आव नायनो हाया आरो ओमफ्राय हाबो आयनाया हाबो आंहा नायनो मोनाखै नुबाय आयनाखौ हाग्राबारियावसो नायफैदों बिदि जायो सोरबा सोरखौ नुवा दे नोंखौ आयनाखौ बेबायदि हाग्रा गेजेराव बागानबारि गेजेराव नायफैनो न'आ जा गोजानाव ओमफ्राय जारलासो Интересно. Này để xả một con nước lấy đang này còn cái này xả đấy xin lỗi xả được mà sẽ xả được nè Mari. Nih guys-man, nasi udah nih, boya kasabar nih. Dari yang jauhai, samrang sih ada samrang udah nih, jauhna lagi aku sih nih. Ini jauhna lagi sih, wow. Bentar beli kentang.